सिपाहीजला हांखरनि विश्रामगंज पिएसओ खबजाखनाय साउथ हेरामा गामिनि बरम गोनां ताखु गखरा मोजां मदन देब्रह्म थांनाय 15 जानुवारि 2021 साल मारियाव सोंसानि तंथकमा खायरकमा हामजाकमा ते आसाखानि माया रत्न याकरै आयां मासिंगो थाङै पाइजा लामारि मेनो आनि आं थांना फुरु केबोता काबि लामारि मेनो आनि याकरै गलांखा गोबांमा जाति पुष्टि सानदाय रत्न खाफांनो बुकजा ओंजाकै हासाखानि पतर खा खामजाक बिनिल बिसं बरम गोनां रतिकुल्ला देब्रह्म केबोता काबि लामारि मेनो आनि खा खामजाक साजला आशिष देब्रह्म हामजुक संगीता देब्रह्म बसाजुक रीता बायरिना देब्रह्म चामारी उत्तम देब्रह्म तै ब्रज मुरासी सुख आयन आदि बाय मनीषा मुरासी सिनि लायनाय अशुक दंलाय मा सुइजागै तंगानो खावो लांमा तंसाक बोखा पगलाक मुइतु तंगानो खावो सिनि लायनाय आशुक दंलाय मा सुइजागै तंगानो खावो लांमा तंसाक बोखा पगलाक मुइतु तंगानो खावो था खामलायजाक बोखानो दैलाय बुफानि फलानो खाकसांगै तंदोनानि सानलाय फायनाय जानुवारि दाननि 27 तारिखआव गामिनि नुखुंगाव गोथार 13 दिनाव फायनानि हरखा नुखुं सानलाय मोनै रहरनि हामारि रौै बोखानि आं थांना फुरु केबोता काबि